जादो सानसेयानो आजां गाजां आयु आइ फिसा जायगा एसेयावनो जों माबायदि फोनानै जायो नैबे लाफा गोरलै फोनाय आरो नैबे सिगाङाव फोनायमोन माइ हायैनि सिगाङाव मुला बिबार नैबे कफि आं गायनाय थोबजोब्बाय गासै 30थामोन बान्दा 15था फुलकबि 15था फुलकबियाबो थोबथाम जाखांबाय दा नै सान्दुंजों मोदानोलै बारहांबाय बेबो बारबायानो गिदिर अमा आदार होना फैबाय नालाय दुगैनोसै ओंखाम जानोसै हालदै हरखाबाय संख्रि हरनोसै बारा बुरजा हरनो नाङा गथ' दावदै जानो गाबदों नालाय आलु फाजाखौ मिजि हानानै दावदै बायदि खालामसै आथा जायोना आलु फाजायाबो दावदै बायदि थाल मोना गथ'आ ना एवगासिनो आबा दावदै एवगासिनो आयै मोनसिगोन आयं एवनाया मा बामलु गोसासो समबार दिनै मोनजाला जोंहा समबारनिफ्राय दावदैखौ बेदरखौनो सबखौनो आं दा मानसिखौ लायनोसै आरो हाबगासिनो दावदै भाजिया जानाय नालाय र' उफुनो न' गोथाव नोंना नङा आलुआ आलु ना आलुवाखै